हेलौ माथो रावबो गैया दाबो। सारा बसुमतारी हाय हेलौ माब्रै दं सोर सोर? जिएन ब्लग हेलौ सार सारजों जालायबावो आरोना आंखौ। मालानिफ्राय सार जाखो? मा ओंख्रि जाखो जिएन ब्लग? मैयानिफ्राय मैयानिफ्रायसो दिनै भिडिअ बानायगोना बानायाखै नोंलाय जियान? मा ओंख्रि जाखो जिएन? मा ओंख्रि मोनजाखो नोंसिना ना मोनजाथ'वाखै दाबो? सारा बसुमतारी बा हिनजावनि नामानो मेरला दंथारो नामालै हिनजावफोरना गासिबो साराल' नाम थाजोबसै खोमा। खबरफोरा माब्रै? मोजां मोजां। जिएन ब्लग जोगोनार ओमफ्राय दाउ बेदर बावाजासो। गैला ओंख्रिया? ओंख्रिया दंना गैला जिएन ब्लग? सोर सोर लाइभआव दं कमेन्ट खालामदो दे दसे। साथामसो दं नै। गैला आदसा जाजोब्बाय होनबा? कमेन्ट लाइभखौ कमेन्ट खालामना गालांलै। जिएन ब्लग आं दिनै भिडिअ लाबोनो हायाखै गगा मोनदों आं। मालानिफ्राय? दहाय लिंखादोंमोन माथो आं नोंखौ सानसे फन रायलायबाय थानानै। जारला गोसथोनाय दं होननानै एफा बिदि फन रायलायनांगौ आरो। जोंबायसोमोन आङो। फनखौ रायलायनो हायो गगा मोनबाबो ने जिएन? नङासो जागोनलै। माथो कमेन्ट खालामारा सासे सानैया।
नायल' कमेन्ट खालामब्रा दे। सासे बानायना हो जेन नोंबायदि रायलायबाय थानो। गैयाना। थगायलै गाव रायलायनो मोनबा थायो। आरो होनलायबावदों सोरबा सासे। बेजों रायलायलाय बेजों रायलायलाय रायलायो होमबाबो गैया होननानै थगायो साला। नोंखौ र'। माबायदि माबायदि होननानैथो रायलायग्रा सिख्लाफोरजोंलाय माबोरैथो फोथायो। जिर'स नार्जारि मा खबरबा है मोजां नोंबो फैलायबावदोंसो दिनै। आयौ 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 नोंलाय माब्रै खबरालाय बाबु। मा लाइकबो खालामालै नोंसोरलाय। बिदिनो माबा साफैनोसै आंनाव नायग्रोनांगौ जाखो ना मानांगौ जालायखो माबा बानायफिनसो जाफिनो माथो एसे दावखोबावगरथोंसै नामा र'। एक्सट्रा होगोन बयनोबो पार्टिखौ दारागाव हाजोआवनो गोजा बियार गाथाव हैनांसिगोन अवान के नि पार्टिया। सारा बसुमतारी हाय हेलौ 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 दे दे नेना थाबाय दे मोनगोन ना ओमफ्राय बेस्थ' नामा नोंथाङालाय। फैदो फैदो गामिफ्राव थाबाय थानांगौलै। बांद्राय बेरायबाय थाजाया मिथिबाय दा। दे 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 थाथ'बाय दे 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 दा फैफिन 10 मिनिट थाखागोन आं। जिनालाय खारखोना माखो माथो नुवाखिसैनो। मोननायसै नों आंजों पार्टिखौ होआखै दा नों मोनगोन र' दाबो 1K थांनोबाबो थांफिनहां जायो होनखाबाय। 1K ल' थांनानैलाय बोरै जानो वाच टाइमखौबो नांगोन ना नोंथां वाच टाइमा गैया दाबो। मिथिबायना भिडिअबो बानायनो टाइमखौ मोनबावाखैनो दिनैबो बानायनो थांबा न'आव मानसिफोर फैना होयो ओजों आरो भिडिअ बानायनो लाजिलाय लांगारोसो मानसिफोर थाबा। लाजियोना लाजिनाय मोनो गोदानाव उनाव फुराना जालांबा लाजिगागोन खोमा। जागोन दै ज' हम दै ज' हमगासिनोखा हमनायालाय।
गाबोन दिनैथ' भिडिअ आपल'ड होनाय जाखायाखिसै गाबोनफोरसो होनोसै मिथिबायना। मानसिफ्राबो माथो खारजोब्बायसो। दे आं दोनथ'नोसै दे माबाखौ लाइभखौ गाबोनफोर फैफिनसैलाय गाबोनफोर लोगो मोनफिनगोन दे सालथेमोन थाथ'बाय होनब्ला।